हासबेन्ड माबा हौवा माने जोङो बार बारदों होननाय खोनानानै ओमफ्राय बेबायदिनो बिराद दंफां लाइफां बायदों होननाय खोनानानै ओमफ्राय बिसिनावबो दंफां फांसे बिराद गिदिर दंमोन बेखौनो बायदों होननाय खोनानानै खबर लालाबायनानै फैबाय आरो जों गफुर जयफुरबो होनो सथ्रंबो होनो बिसोरो ओरैनो आलासि जानो होननानै फैदोंमोन आरो आलासि जानो होननानै फैनानै माने बानलु एसे लाफादोंमोन आरो बिसोरो माने बेबायदिनो बारहुंखाजों आरो दंफां होसिनबाय गोलैनानै बेबायदिनो थैबाय बिसोरो माने बिस्रानिनो न'खा होनदों फालांगियावथ' बेबायदि खालामा खालामनाया माने ओरैनो थांलाय फैलाय ओरै फरियाल दं नालाय फरियाल थानायखाय थांलाय फैलाय खालामो मालाबा एसे बिदिनो माबाफोर लाबोयो गारि भारा ओंखारदों होननानै लाबोफायो थांलाय फैलाय खालामो आरो सरकारनिफ्राय खावलायथावनाथ' सरकाराथ' जोंखौ नायगोन जानो नायनायथ' नङा जोंखौ बायदियाव माबा मोनसे होबालाय मोजां